बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै मोनसे बेले बेजे जोङो नुनो मोनदों आरो बेयाव गर्जन मुचahary सारा फंनैसो खोथा बुंदों। बे भिडिअखौबो नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन। लोगोसे बिथाङा फोरमाय जे आगोलनिफ्रायनो जाबोबाय थानाय जे बर' हारिनि धोरोमखौ लानानै एसटि मोननाय मोनिखौ लानानै गोबां बेले बेजे जोंनि गेजेराव सोमजिखांदों बा जोंनि गेजेराव बेफोरबायदि सोंनाया फैबाय थादों। दा थारैनो नंमारगौ नामा बर' हारिनि धोरोमखौ लानानै जे बाथौ धोरोम आरो ख्रिस्टान धोरोमनि गेजेराव मोननै बाहागोआव गावस्रागोन नामा होननानै बिथाङा फोरमायदों बा बिथाङा सोंनाय खालामदों। बेनि अनगायैबो बिथाङा बर' हारिया बेफोरबायदि जाबा मा खहा जागोन बेनि सायाव बिथाङा थोंजोङै बिबुंथि लाखिदों। दा जोंनि गेजेराव बेफोरबायदि खालामनाया बेले बेजे खालामनाया सोरनिबा फाव फान्दायनाय नामा बेखौबो जोंनि गेजेराव मोनसे सोंनाय जायो। बेनि अनगायैबो जे हारिनि गेजेराव बेफोरबायदि बेले बेजे एसटि मोननाय मोनिखौ लानानै बेफोरबायदि बेले बेजे जायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव बा गावस्रानाय जायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव मा मोनसे गेदेर खहा जागोन नामा? दिनै बेफोरबायदि खोथाखौ जोंनि गेजेराव मोनसे साननांगौ जानानै फैदो आरो बेफोरबायदि जामारोब्ला बर' हारिनि गेजेराव गिदिर खहा दङ। बेखौनो बिथाङा बे भिडिअनि गेजेरजोंबो फोरमायदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। मोजाङै नायना लाबानो गासैखौबो मोजाङै बुजिनानै मोनगोन। बेनि गेजेरावनो मोनसे बिराद गाज्रि दोहौ जादों। बे दोहौआ जाहैबाय जाय बर'फ्रा ख्रिस्टान धोरोम लानानै माइनरिटिनि स्टेटासखौ मोनबाय बे बर'फोरनो एसटि स्टेटासखौ होनाय जानाय नङा। इनिशियेलि सिगाङाव बियो खोब गुसेब लेभेलाव नेर' लेभेलाव स्प्रेड जादोंमोन, अर्थात बेनि बाथ्राफोरखौ सावरायदोंमोन। नाथाय बे दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा सारा आसामावनो मोनसे गोहोम गोग्लैदों, सारा नर्थ इस्टआवनो। जे बर'फ्रा जाया ट्राइबेलफ्रा राभायानो जा गार'आनो जा जाया ख्रिस्टान जाबाय माइनरिटिनि स्टेटास मोनबाय बिथांमोननो एसटि स्टेटासखौ दानाय जासिगोन। दा नै बाहाय आङो सानदों आरो बे सोरबा बर' बिमानि थै गोनां बर' बेक्तिनिफ्राय फैनाय नङा, बे सोरनिबा षड़यन्त्र। जाय षड़यन्त्रआ बर'खौ गिदों, जाय षड़यन्त्रआ बर'नि खौसेथिखौ गिदों, जाय षड़यन्त्रआ बर'नि बोलो आरो गोहोखौ गिदों, जाय षड़यन्त्रआ बर'नि इयुनखौ नुनानै गिदों जे सानसे समाव बे आसामाव सारा नर्थ इस्टआवनो बर'आ मोनसे बोलोगोरा हारि गेरेमसा रायजो जागोन, बेखौ गिदों। बै षड़यन्त्रआनो नैबे फर्मुलाखौ खालामदों आरो बे फर्मुलाया ओरैबायदिनि थाखाय जानो हागौ। नायदो दिनै जोङो बै समनि उदियासननि आन्दलन, रमान्स हांखोनि आन्दलन, उदियासननि आन्दलन, पिटिसिनि आन्दलन, एबसुनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलन, मोनफ्रोमबो आन्दलनाव बर'आ धोरोमखौ बासिया जासे बिदा फंबाय, मा ख्रिस्टियान, मा हिन्दु, मा बाथौ, मा सतसंगि, मा ब्रह्म, जोङो ज' मालाबाबो जोंनि थैयावहाय बे धोरोमनि डिफारेन्सखौ लानानै जोङो मालाबाबो जोङो हेम्फार जाफेराखै। बेखौ नुनानै गिदों। गमामायैनो बे नर्थ इस्टनि सिंगल लार्जेस्ट ट्राइबेल बडि बर' कसारि, बे बर' हारिखौ जुदि जोङो खौसे दोनबाय थायोब्ला गमामायैनो बिसोरो बे हायाव गावसिनि आलादा रायजोखौ सोरजिमारगोन नामा? बिसिनि 9 सिडुलाव हाबनाय बर' रावा सारा नर्थ इस्टआवनो गाग्लोबजोबगोन नामा? जोंनि लाइमोनफ्रा, हिनजावसाफ्रा दिनै इन्टारनेशनेल लेभेलसिम स्पर्ट्सआव सहैबाय। जोंनि बर' गथ'फ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जाबाय। लिरनायाव, फरायनायाव, मा इउपिएससि, मा एसएस गासिबो एग्जामफोरखौ जोङो क्रेक खालामनो हाबाय। दा बेखौ नुनानै गिदों नामा? दा बैबायदि दुष्ट चक्र, बे षड़यन्त्र, बे पलिसियासो बर'खौ बोरैहाय जुरुला खालामनो हागोन, बर'खौ बोरैहाय लोरबां खालामनो हागोन। नैबे बर' ख्रिस्टान जानायफोरखौ जायफ्रा माइनरिटि स्टेटासखौ मोनबाय बिसोरनो एसटि होआ होननानै बुंदों। खारन बे गमामायैनो जायोब्ला बर'आ थुब्ला गावबाय आरो बर'नि जे गोहोजों जोङो खौसे हज्रियोमोन अख्रां गावस्रा जासे बै जोंनि दुसुमोन, जोंनि हारिनि हेंथायै जायफ्रा जोंखौ सैया, बिसोरनि खोमाया माने खोमा रिंनानै खोमायानो गावोमोन। दा बे बिथांमोननि साननाय हनायनि बे मोनसे फावसो। दा बेखायनो जोंनि बर'फ्रा बावहाय बयबो खौसे जानांगोन जे बेखौ मालाबाबो जाहोन नाङा। आरो जाबाय होनबाथाय बर'नि बे गोहोआ थेर बेथेर जाबाय आरो बर'नि भबिसत गेरेमसा बर' हारि दानो होननाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङाबो थेर बेथेर जागोन। दा बेखायनो आङो बेखौसो बुंनो लुबैदों, जोंनि रायजो राजाफ्रा बिनिफ्राय सांग्रां जा। दिनैबो सोरबा ख्रिस्टान बेक्तिया माइनरिटि मोननानै थाइसे थाइनै बारा हाबदोंबा नोंनि बर'आनो देरदों, रावबोथ' देराखैना, नोंनि बर'आसो देरदों। सासे बर'आ बिल्डिं गोजौ लुयोबा माहाजोन जायोबा बे क'क्राझार बायदियाव बबेबा मोनसे टाउनाव चिराङाव बाक्सायाव बे सोरनि प्रेस्टिज? बर'निनो प्रेस्टिज। खहा जायाखै।
माइन'रिटिनि सुबिदा मोननानै एसटिनि एसे मोनदेरनायाव बेहा मुलाम्फा जादोंबा जोंहानो मुलाम्फा जादों हा बर'फ्रालाय बहाथो धोनि चिराङाव गोबां खृष्टान दङ नायबानो जाबाय चिराङा बेसेबां धोनि गरिबजोब एखे गासिबो बे माबा गरिबनि रेखायावनो गोग्लैजोबनाय जों मिडिल क्लासबो नङा मिडिल क्लासनि गाहायावबो दा गावजों गाव बर'फ्रा बेखौ मेगन सानांगौनि मा खारन दङ आं मा मोनदों माबा मोनसे बारा मोनदोंबा न' गंसेल' बारा मोनदों जाय न'आव नोङो खिबु फिदिं जाया दा बेखौ लानानै बर' बिदा फंबायफ्रा मानो हिंसा जानो आं सानदों हिंसा जाफ्लांदोंबा सोरनिबा चक्रआव जाफ्लांदों खिन्थु बे जाफ्लांनायखौ जोंनि गोसो आरो बिखानिफ्राय एखे एंगारनांगोन आरो नङाबा हारियाव खैफोद फैगोन আহিব নিদিবাচোন আমাৰ বস্তু খালি কৰা হোৱা নাই 10 মিনিট মান দেৰিকে হ'ব হ'ব সোনকালে বস্তুবিলাক উলিয়া দেই भिडिअखौ नोंथांमोना नायना लाबाय बेयाव गथ' सासेयाबो बुंदों जे जोंहानि न'नि मुवा बेसादफोरखौ लांजोबनो हायाखै आरो हायोब्ला 10 मिनिटसो नेथ'ना हो गासैबो मुवा बेसादखौ लांजोबनि गथ'आबो बे समाव बुजिदो दुखु दाहाखौ नाथाय दिनै गभर्नमेन्टआ एफेक्सन खालामदोसो खालामदो बेनि अनगायैबो आजमलनि गासैबो हाखौबो एफेक्सन खालामबाय आजमल फाउन्डेसननि हटेल जिन्जार बेखौबो एफेक्सन खालामनो थांगासिनो दङ आरो पारमिसन लानानै बेखौबो एफेक्सन खालामगोन गाबोन समनियानो गेजेरावनो जा बेफोरबायदि थासारियाव लोगोसे फरायसाफोरनि थासारियावबो गोबां दुखुथिया जानानै दङ मानोना इलेक्ट्रिकेल कानेक्सनखौथ' दानना होखादो आरो फरायसाफोरा दा आनजाद दङ आनजादखौ मोजाङै होनो हायाखै स' जियानो जाया मानो भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जुदि गोसो दङब्ला स' थेंक्स फर वाचिं गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय जय बर' हारिनि बाय बाय